फ्रेंड्स मा बर'फोरा हिस्ट्रि खावनानै जेबो मोननाय नंलिया नोंथांमोना मा सानो बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना मिथिखाबाय जोंनि बिटिआर नि बिटिसि खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदों बिथाङा मैया बुंदों साংবাদিকफोरनि सिगाङाव ससियेल मिडियानि सिगाङाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों बारग' एनडिएफबि बिथांमोना बेबायदि हिस्ट्रि खावनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों जायखियानो जा मानो हिस्ट्रि खावनानै जेबो मोना बे बाथ्रानि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों हिस्ट्रि खावनाय मीन्स बिथाङा माबे हिस्ट्रि खावनायखौ बुंनो नागिरदों ओरैनो गोसो जानानै कुइस जानानै हिस्ट्रि खावनाय ना माबा मोनसे दाबि खालामनानै हिस्ट्रि खावनाय थारैनो बुंनो थाङोबा बे हिस्ट्रि खावनाया हिस्ट्रि खावनायल' नङा खुगाखौ खेवनानै गोबारै होख्रावनायल' नङा बियो बे जाबाय दाबि स' आं दिनै मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जे बर'फोरा दिनैसिम बेबायदि माने हिस्ट्रि खावै खावै दाबि खालामनानै मा मा मोननो हादों नङा होमबा बर'फोरनि हिस्ट्रि खावनाया ओरैनो हिस्ट्रि खावनाय नङा खेला गेलेनायाव देरहानायनि हिस्ट्रि खावनाय नङा बे जाबाय मोनथायनि थाखाय माबा मोनसे मोननो थाखाय मोननो गोनांखौ राइट्स हिसाबै मोनथाय हिसाबै मोननो थाखाय हिस्ट्रि खावनायसो बिथां एनडिएफबि एक्स एनडिएफबि बिथांमोननि हिस्ट्रि खावनायाबो बिथांमोना जिहेतु सुक्तिकारि दल माने बिटिआर गोजोन गोरोबथायाव बिथांमोनाबो सागान होदों बिनिखायनो बिथांमोना दाबि खालामनो हानाय मोनथाय दं जे जेलाव थानाय गुबुन गुबुन हादरनि जेलाव थानाय रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बरननाय बेफोरनि थाखाय दाबि खालामनानै हिस्ट्रि खावनो हानाय आबुं मोनथाय दं बेखौ आंबो बुंगोन स' बिथाङा थारैनो राजखान्थियारि लेक्सारसो होखोना माखो होखो मिथिला जोङो बिथाङा जानो हागौ इलेक्शन पार्पसाव राजखान्थिनि पार्पसाव बा भट बेंकनि पार्पसाव बेबायदि लेक्सार होदों खोमा जानो हागौ बिथाङा बेबायदिबो होदों जानो हागौ बिथाङाबो मिथिगौ हिस्ट्रि खावनाय मानो दरकार आरो जों मिथिगौ बिथांमोना जाय समाव लिडार जानानै दंमोन एनडिएफबिनि बै समाव बिथांमोनाबो केडारफोरखौ हिस्ट्रि खावनो थिनदोंमोन थारैनो बिथाङा बुंनाय बाथ्रा जे हिस्ट्रि खावनानै जेबो मुलाम्फा गैया होननाया बर'नि माखासे आफादफोरखौ अपमान खालामनाय जादों होननानै आं सानो मानो होनोबा नाय एबसुआथ' जागायजेननायनिफ्राय हिस्ट्रि खाव माने ट्रेन लामा होबथेनाय राजा लामा होबथेनाय बेबायदि माखासे होबथानाय खामानि मास गेदारिं खालामनानै होख्रावनाय डिसि अफिसाव हिस्ट्रि खावनाय सेक्रेटारियेटआव हिस्ट्रि खावनाय दिल्लीनि रामलीला मैदानाव हिस्ट्रि खावनाय बेबायदि हिस्ट्रि खावनाय खामानिखौ माने खालामबोगासिनो थादों स' हिस्ट्रि खावनानै बर'फ्रा मा मोनाखै बा बर'नि बबे आफादा हिस्ट्रि खावालासिनो थादों डेम'क्रेसिनि बे मोनसे जोबोर गिदिर माने समायना मोनसे नुथाय हिस्ट्रि खावनाया जे हिस्ट्रि खावना दाबि खालामनो हायो डेम'क्रेटिक हादराव नाथाय कमिउनिस्ट हादराव समाजबादि हादराव बेबायदि हिस्ट्रि खावनो नोंथाङा हाया एकनायक्तबाद बायदि थानाय हादराव जेराव तानाशाही सोलियो बेयावथ' नोंथाङा हिस्ट्रि खावनो हाया दा डेम'क्रेसियाव मा खालामनो हायो जोङो डेम'क्रेटिक भाबै हिस्ट्रि खावनानै जोंनि मोनथायखौ दाबि खालामनो हायो बे मात्र हादरनि हेंथाल'सो जानाङा नङा होमबा स' बेबायदियाव जों हिस्ट्रि खावनो हानाय जोंहा मोनथाय दं होननानै आं सानो लिगेल भाबै हिस्ट्रि खावनो हानाय बा आयेन बादियै एन्टि नेशनेल भाबै नङालासिनो नेशनेल फ्रेन्डलि भाबै हिस्ट्रि खावनानै जोंहा दाबि खालामनो हानायनि मोनथाय दं बिदिब्ला नोंथांमोना मा सानो दिनैसिम हिस्ट्रि खावनानै जों मा मा मोननो हादों बर'फोरा माखासे बिथिङाव जों हिस्ट्रि खावनानै बेबायदि हिस्ट्रि खावै दाबि खालामनानै जों माखासे बिथिंखौ मोननो हादों आं हाजार बिथिंखौ बुंला नाथाय मोनसे मोननै बिथिंखौ आं नोंथांमोननो बुंनो हायो दिनै बर'फोरा बार हिस्ट्रि खावनायनि थाखायसो पिएससिखौ मोननो हादों बिटिसि सुक्ति डेट मिन्स बिटिएडिखौ मोननो हादोंमोन बेबायदिनो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जों मोननो हादों जोंनि बर' रावा 8 सिडिउलाव हाबदों जोंनि बर' रावनि लिरगिरिफोरा दिनै नेशनेल लेभेलनि एवार्ड मोननो हायो नङा होमबा सेपारेट डाइरेक्टरेट मोननो हादों जोंनि बर'नि थुनलाइया गोहोगोरा जादों दिनै सोलोंथाइ बिथिङाव माखासे सोलायथि फैदों दिनै मोनथाम गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा माखासे दफा मोननो हादों दिनै बर' रावा अफिसियेल लेंगुवेज एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजादों नोंथांमोना मिथिगौ बर' थुनलाइनि जारिमिनखौ थारैनो मिथिगौ जे रमान हांखोनि बिग्रायनायनि थाखाय जोङो जिउ बावनोबो गोनां जादोंमोन रमान हांखोनि बिग्रायनायावबो जों जिउ बावनो गोनां जादों डेट मिन्स जों बर' रावनि थाखायबो जोंनि बर' रावखौ नेशनेल लेभेलाव गसंथा होनो थाखाय जों जिउ बावनो गोनां जादोंमोन नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगौ दिनै जोंनि फरायसालियाव नांगौ समाव बिजाब गैया नांगौ समाव फोरोंगिरि फैया नङा होमबा नांगौ समाव जों फोरोंगिरि मोना बेनि थाखायबो जों माखासे दाबि खालामबोबाय थादों जोंनि आफादफोरा माखासे दाबि खालामबोबाय थादों गासैबो होख्रावनायनि गेजेरजों राजा लामा होख्रावनायनि गेजेरजों सेक्रेटारियेटनि दरखं होख्रावनायनि गेजेरजों बा डिसि अफिसाव होख्रावनायनि गेजेरजों बायदिसिना अफिस आदालताव जों बिग्रायनायनि होख्रावनायनि थाखायसो दिनै जों बेखौ मोननो हादों माखासे बिथिंखौ जोङो इसे मोननो हादों दिनै जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथायाव फरायसालि प्रभिन्सियेलाइज
खालामनो हानायनि मोनसे मोन्थाय बिनानै लाबोनो हादों। गाज्रियानो जा मोजाङानो जा गासैबो गोरोबथायानो जे 100% कारेक्ट जागोन बेबो नङा, बेवहायबो माखासे रं थागोन। थेवब्लाबो जों मोनसे नङा मोनसे माबा मोनसे गोदान जों मोनबावनो हादों। स' गासैबो बिग्रायनायनि थाखायसो, होस्रिख्रावनायनि थाखायसो, मोन्थायनि थाखाय दाबि खालामनानै होस्रिख्रावनायनि थाखायसो। स' जाय बिथांमोना दिनै होस्रिख्रावनानै जेबो मुलाम्फा गैला बेबायदि बुंदों, बेफोरो गोरोन्थि होननानै आं बुंगोन। होस्रिख्रावनाया माब्लाबाबो जोबनानै थाङा। नोंथांमोना साननैसो सिगां नुदों नरेन्द्र मदि बिथाङा बिजेपिनि सरकारा, एनडिए सरकारा माबायदि कृषि कानुनखौ, कृषि आयेनखौ बोखांफिननानै लादों। बे से बोसोर पान्जाब हारियाना माखासे स्टेटनि किसानफोरा, आबादारिफोरा राजा लामायाव जथेना थानायनि थाखाय बेबायदि खालामनो गोनां बाध्य जादों सरकारा। स' होस्रिख्रावोबा, जों जुदि डेम'क्रेटिक भाबै जुदि होस्रिख्रावोबा, जोंनि मोन्थायनि थाखाय जों जुदि होस्रिख्रावोबा, थारैनो माबा मोनसे नङा माबा मोनसे जों मोननो हायो। स' बेखौनो असिला लानानै रन्जन दैमारि बिथांनि जेलनिफ्राय बर'नायनि थाखाय माखासे एनडिएफबि बिथांमोना जेलनिफ्राय जेन ओंखारबोनो हायो, सरकारा दिहुननो गोनां बाध्य जायो। बेनि थाखाय होस्रिख्रावनायनि अनगायै जेबो राहा गैया। होस्रिख्रावाबा सरकारा माब्लाबाबो खामानि मावा, बे बाथ्राखौ मिथिगौ। बेनिखायनो थारैनो आं मोनसे बाथ्रा बुंगोन, गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा थारैनो राजखान्थियारि लेक्सार होदों, नाथाय बे राजखान्थियारि लेक्सारा बर' हारिनि थाखाय मोजां नङा। राजखान्थियारि लेक्सार होयोब्लाबो हारिनि मुलाम्फानि थाखाय होनाया मोजां होननानै आं सानो। जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाखौ आं बुंगोन, एनडिएफबि बिएलटिखौ गारनानै, बिथांमोना जिहेतु हाथियार लाग्रा हानजा नालाय, बिथांमोननि आखायाव सोरनिबा जिउबो जोबदों, बेखौ आं मानिबाय। नाथाय जायफोर हानजाया हाथियार लायाखै बा हाथियार एंगारनायनि उनाव जाबायदि होस्रिख्रावदों, एबसुखौनो बुं, बर' थुनलाइ आफादखौनो बुं, एनडिएफबिखौनो बुं, बा गुबुन बेबायदि जाय डेम'क्रेटिक भाबै दाबि खालामनानै होस्रिख्रावदों, बिथांमोननि बै बिग्रायनायाव, डेम'क्रेटिक भाबै अहिंसा भाबै बिग्रायनायाव माब्लाबा सोरनिबा जिउ जोबनाय नोंथांमोना खोनादों? नोंथांमोना जुदि खोनादोंबा कमेन्टआव लिरबानो जाबाय। नाथाय गुबुन गुबुन स्टेटनि बेबायदि होस्रिख्रावनाय, दाबि खालामनानै होस्रिख्रावनायाव नोंथांमोना नुगोन माखासे हिंसा जायो। नाथाय बर' हारिनि आफादफोराल'सो ओरैबायदि मोनसे आफाद जेराव सासेबो सुबुंनि जिउ जोबफेराखै, दिनैसिम सासेबो सरकारि सुबुंनि जिउ जोबफेराखै। जुदि बुंनो थाङोबा सोरबा साफा जुदि माबा मोनसे जाहोनाव जिउ जोबदोंबा बेखौ हिसाबाव लाजाया। नाथाय गोलाव समनि जारिमिनाव जों नुदों एनडिएफबि बिएलटिनि हाथियार लानानै खालामनाय संग्रामनि बादै जेसेबां बर'नि आफादफोरा माने होस्रिख्रावदों, दाबि खालामदों, बिग्रायदों, बेवहाय रावनिबो जिउ जोबफेरनाय जों नुवाखै। जानमालनि खहा जानाय नुफेराखै, गारि मटरनि माने खहा जानाय जों नुफेराखै। जोबोर खम नुदों, प्राय गैया होननानै जों बुंनांगोन। गैथाराथ' आं बुङाखै, नाथाय प्राय गैया। अब्ला बेबायदि होस्रिख्रावनाया थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोर गोनां होननानै आं सानगोन। जोबनायाव नोंथांमोनखौ मोनसे कुइसन सोंगोन, मा अब्ला एबसुआ, बर' थुनलाइ आफादा, बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा बेबायदि माखासे मोन्थायनि थाखाय दाबि खालामनो थाखाय मास गेदारिं खालामनो नांलिया? मास गेदारिं खालामनानै सुबुं गौमा जानानै होस्रिख्रावनो नांलिया नामा? बा एक्स एनडिएफबि बिथांमोना बेबायदि दाबि खालामनानै होस्रिख्रावनो नांलिया नामा? मा बर'फोरा गासैखौबो मोनजोबखाबाय नामा? मा बर'फोरनि गासैबो गांनाय उखैनाया सुफुंजाजोब्बाय नामा? नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। मा बर'फोरा थारैनो बेबायदि दाबि खालामनानै होस्रिख्रावनो नांलिया? जुदि नोंथांमोना सानोबा होस्रिख्रावनो नांलिया, नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय। नाथाय आंनिफ्राय मतामतआ बेनो, बर'फोरा दाबो जेबोखौनो मोनजोबाखै। स' बर'फोरा गोबां बिग्रायनो गोनां दंबावो, डेम'क्रेटिक भाबैनो जा बायदिसिना भाबैनो जा। अबयसे हिंसा भाबखौ आं माब्लाबा सापर्ट खालामा। आङो हिंसानि प्रति जोबोर हेंथा, माने हिंसाखौ आं लुबैया। डेम'क्रेटिक भाबै जोङो गोबां बिग्रायबावनांगौ दं। बर'फोरनि बै होस्रिख्रावनाया थारैनो डेम'क्रेटिक होस्रिख्रावनाय, बेवहाय हादरनि जेबो खहा जाया, बरन्स' जोंनि हादरा लाबसो जागोन। मानो होनबा बर' हारिया जुदि जौगायोबा जोंनि हादरानो, आसामानो, गासै भारतआनो थारैनो जौगागोन। सा सानजा भारतआ थारैनो गेरेमसा महर मोनगोन। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, सा सानजा भारतआव बर' हारियाल'सो ओरैबायदि मोनसे गोग्लैसोनाय हारिफोरनि मादाव मोनसे। जुदि बे हारिया जुदि जौगायोबा नर्थ इस्टआ थारैनो जोबोर गोजौसिम थांगोन। स' बर'फोरनि होस्रिख्रावनाया जोबोर ओंथि दं होननानै आं सानो।